नों दागाब अनजालि दागाबसै नों अनजालि आं सौफैद'यैयाव दुखु दाजा हांमा दासुर नों आं दङ जेब्लाबो नोंनिनो सेराव आंनो दानाय हांमा हांसानि आर'नाइ फालिखौ जोथोनै दोन अनजालि आं फैफिनगोन सानसेब्लाबो जुलिनि मन्दपाव नोंनो गानहोनो बिबार माला गोसो गैयामोन अनजालि गारबोनो नोंखौ नाथाय समनि फाखनाव बुब्लिनि थिननायाव बर' बिमानि गाबज्रि हरनायाव आं फैनांबाय अनजालि नोंखौ हारसिं दोनना बोरै सहायबावनो अनजालि रथ' रथ' गबोनाय बर' बिमानि मेगननि मोदैखौ बोरै नायना थाबावनो बोरै सहायबावनो गादब जानाय नासय जानाय बेखायनो बर' बिमानि गाबनाय मोखांखौ मिनिस्लु होनो गादब जानाय नासय जानाय हारिनि थामोनथाखौ रैखा खालामनो आखायाव दैबाय आं अनजालि AK-47 राइफल अरनबारि गेजेर गेजेर दा आंनि थं हाजो खंखर खंखर आंनि थावनि हर सान आरो हर फाराग गैया जेबो बोथिसे रसा नांना बोथिसे मोनजाब्लाबो जानजि खाफ्राबाय समाय लाखाबाय लाबोगोन सानसे उदांस्रि बर' बिमानि मोखाङाव नों दागाब अनजालि आं सफैद'यैयाव फैगोन आं सानसेब्लाबो उदांस्रिनि फिरफिला बिरहोनो नोंनि सेराव मिनिस्लु मोखांजों नों दानाय आर'नाइ फालिखौ खर'आव खाव खाना मोसागोन आं बैसागुआव बादेमलाय सिदेमलाय नों अनजालिजों नों संनाय गुदुं जोसा माइरंनि ओंखामजों थारुन ना गोरान सबाय साम' नारजि अमा गांजेमा बाथोनजों बोथिसे थिब्रे जाहैगोन अनजालि नोंनि न'आव नों दागाब अनजालि आं सफैद'यैयाव